तो बेवहाय रेहन दैमारिया बुंदों प्रमोदा सासे दुर्बल लोरबां बिटिआरनि सिब होननानै जेहेतु प्रमोद बर' एजन दुर्बल नेता कुनो eta सिद्धांत तेवलोबो नुवारे जुदि हाग्रामा महिलारिया जुदि शक्तिशाली मोनबा बेयो 17 जन देरहानानै मानो सरकार दानो हायासै आरो बे 17 जन MCLA खौ बिथाङा मानो दिनै हमथानानै लाखिनो हायासै बिथाङा दिनै मानो फैयै 10-12 मानो थाफैनो गोनां जाखो आरो बिथांमोना गले गले बुंसेयावबो MLA इलेक्शननि उनाव जों फैसिगोन बेनि उनाव जों प्रमोद बर'नि सरकारखौ सिमफायगोन दिनै मानो सिमफायनो हायाखसै बिथाङा जेननानै गावनि 3 MLA खौ BJPनो लांना समजायना होनानै नोंथांमोना लोगो नांनानै खामानि मावदो होननानै मानो समजायनो गोनां जाखो बेनि खेंफोरथिखौ बिथाङा होथों आरो मानाव गेदेर बारग' मन्त्रि रेहन दैमारि आदा बिथाङा दिनै रिप्लाइ होथों बिथाङा जि 10-15 बोसोर MLA जाबाय आसामनि मिनिस्टार जाबाय PHCनि मिनिस्टार जाबाय अदालगुरियाव गिदिर टेंकि थिकानि नामावहाय दिनै लोंग्रा दै जगायनाय टेंकि दङ नाथाय गरदसे दै लोंहोनो हायाखसै गिबियावनो गासै बिटिआरबासि आइ आफा रायजो राजा बिथांमोननिसिम फैबाय थानाय दुर्गा फुजानि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दा आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि UPPLनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै दाख्लि 25 तारिख सेप्टेम्बराव रौतायाव BPFनि आइजो गांखंनि जि जेनेरेल मिटिं जादोंमोन बेवहाय बारग' मन्त्रि रेहन दैमारि आरो BPFनि आइजो गांखंनि आफादगिरि रुद्रमाया देबि लेम्बु ना देबि बिथांमोना जिखिनि जोंनि मानाव गेदेर अनारेबल बिटिआरनि चिफ प्रमोद बर' आरो जोंनि UPPLखौ जिखिनि बाथ्रा बुंदोंमोन बेनि खेंफोरथिखौ आं होनो नागिरदों तो बेवहाय रेहन दैमारिया बुंदों प्रमोदा सासे दुर्बल लोरबां बिटिआरनि चिफ होननानै आरो रुद्रमाया बिथाङा बुंदों बिथांनि अनजालि बिसि पारुल बिथाङा जिखिनि रायजो राजानो प्रतिश्रुति होदोंमोन मावफुंनो हायाखै होननानै दा आं बिनि खेंफोरथिखौ क्लियार होनो नागिरो जुदि हाग्रामा महिलारिया जुदि शक्तिशाली मोनबा बेयो 17 जन देरहानानै मानो सरकार दानो हायासै आरो बे 17 जन MCLA खौ बिथाङा मानो दिनै हमथानानै लाखिनो हायासै बिथाङा दिनै मानो फैयै 10-12 मानो थाफैनो गोनां जाखो आरो बिथांमोना गले गले बुंसेयावबो MLA इलेक्शननि उनाव जों फैसिगोन बेनि उनाव जों प्रमोद बर'नि सरकारखौ सिमफायगोन दिनै मानो सिमफायनो हायाखसै बिथाङा जेननानै गावनि 3 MLA खौ BJPनो लांना समजायना होनानै नोंथांमोना लोगो नांनानै खामानि मावदो होननानै मानो समजायनो गोनां जाखो बेनि खेंफोरथिखौ बिथाङा होथों आरो मानाव गेदेर बारग' मन्त्रि रेहन दैमारि आदा बिथाङा दिनै रिप्लाइ होथों बिथाङा जि 10-15 बोसोर MLA जाबाय आसामनि मिनिस्टार जाबाय PHCनि मिनिस्टार जाबाय अदालगुरियाव गिदिर टेंकि थिकानि नामावहाय दिनै लोंग्रा दै जगायनाय टेंकि दङ नाथाय गरदसे दै लोंहोनो हायाखसै दिनै जों बिटिआर सरकारा गोबां ओनसोलावहाय हाग्रा ओनसोलानो होन जोंनि सिभिल ओनसोलानो होन दिनै जे मिशननि जुगिदि दै लोंनाय जि मिशन बेखौ मावफुंगासिनो दङ तो बिनि खेंफोरथिखौ बिथाङा होथों आरो बिथांमोना थगायबाय थायो रायजो राजाखौ बिथांमोना आं बिथांमोनखौ हाग्रामा महिलारियानो होन रेहन दैमारि बिथाङानो होन रेसपेक्ट होयो बर' माहारिनि लोगोसे बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि जि खौसे जुजिनायजों 1135 जन बर'नि बिर जोहोलाव जोहोलावजोनि मुंख्लंजों बिथांमोना आराम भाबे MLA जानो हादोंमोन रायजो राजाया बिथांमोनखौ आखाइ हमना बोना लाबोनानै मिनिस्टार बानायदोंमोन MLA बानायदोंमोन आरो जोङो फारसेथिं जि आथिखालाव UPPL दोलोआव दङ गासै दैदेनगिरि बिथांमोना आलादा बड'लेण्डनि मुङाव सोमावसारबाय थादोंमोन आरो बिथांमोना बड'लेण्ड हेंथा खामै राजनिति खालामबाय थादोंमोन आरो बै समावहाय अपोजिसन गैयैलाय बिथांमोना सान्ति भाबे 3 गाहाम मिनिस्टार जानानै मोननानै बिथांमोना जि BTR सुक्तिनि BTC सुक्तिनि जुगिदि जि पेकेज फैदोंमोन थाखा फैसा फैदोंमोन 3 गाहाम मन्त्रि मोनदोंमोन बिथांमोना ग्रोम उपभोग खालामनो हादोंमोन नाथाय जों UPPLआ दिनै राजनितिआव फैनाय लोगो बिथांमोना दिनै जेनफैबाय आरो जि BTR सुक्ति जाबाय बेजों बर' रायजो राजा जे हाथियार दैनानै सोमावसारनाय डेम'क्रेटिक भाबै सोमावसारनाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद खालामनानै जि बर'नि आफादफोर दिनै सोमावसारनाय बिनि जुगिदि BTR सुक्ति जाबाय
आरो बे सुक्तिनि मोनफानि उनाव मोनफा दिनै दफा मावफुंजागासिनो दङ आरो जोङो जि केन्द्र सरकार रायजो सरकारजों एलाइन हिसाबै जों खामानि मावदों दिनै सुन्दर भाबै मोजाङै गोरोबनानै खामानि मावगासिनो दङ जों दिनै रायजो सभा सासे एमपि हिसाबै जों मोनबाय रोनगोरा बिथांखौ आरो बेबायदिनो जों 7 जन दिनैनि तारिखाव एमएलए दङ आरो दिनैनि तारिखाव जोङो 12 जननिफ्राय जोङो देरहा दिनै 14 जन जोंहा एमसिएलए एम जोङो दङ आरो 3 जोंहा नमिनेसन दङ 17 जन जों दङ आरो दिनैनि तारिखाव जोङो गोसो होयोब्ला बिपिएफनिफ्राय 2 3 लाबोनानै 4 लाबोनानै जों सरकारबो दानो हायो नाथाय जों बेखौ खामथ'नो लुबैयाखै जोङो फैबाय थानाय समफोरावहाय जों खामानि मावलांबाय थागोन बिनि थाखाय मिशन रनसायदों जोङो नुदों दिनै प्रमद बर'आ जुदि दुरबल मोनबा दिनै मानो नैबे मोजां आसोनि जायफोरखौ बिथांमोना ग्रोम 15 बोसोर 17 बोसोर सरकार दानाय समावबो बर' माहारिनि थाखाय मोनसे मिशन भिजन जेबो गैयामोन हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो बड'लेण्ड केनेকৈ हब মই জানো ইউপিএসসি আমি কোচিং দিব লাগিব আইএস অফিসাर बनाबा লাগিব बिथाङा ओरैनो जास्ट मिडियायाव बखिलाबायो नाथाय प्रेक्टिकल बिथाङा मावाखैमोन दिनै प्रमद बर' बिथाङा फैनानै दिनै सुपार 50 मिशन लादों दिनै मोनफ्रोमबो जि सेन्ट्रेल सरकारनिफ्राय जे पेकेज लाबोगोन बेखौ जाहाथे गदसेबो जाहाथे फेलें थाङा जासे गथि बाहायनो हायो बिनि थाखाय गासै मिशन रनसायदों इडुकेसननि थाखाय मिशन रनसायदों सेरिकालचारनि थाखाय मिशन रनसायदों पिक मोसननि थाखाय मिशन रनसायदों बेबायदिनो जोंहा गोबांथार मिशन दिनै बड'लेण्ड वेलफेयार मिशन बेफोरखौ रनसायनानै खामानि मावगासिनो दङ आरो प्रमद बर' बिथाङा बुंदों दिनै जिखिनि जुजिनायनि मुङाव दिनै जोङो सेन्ट्रेल सरकार स्टेट सरकारजों जि जोङो एग्रिमेन्ट खालामनानै जों सुक्ति खालामनानै जि पेकेज मोनदों बेखौ गथि बाहायगोन बिनि थाखाय मोजां मिशन रनसायदों थांनाय समफोरावहाय हाग्रामा महिलारि बिथांनि जि भारत सरकारनि जि केक रिपर्ट बेफोरावनो जों नुयो ब्रिटेनिया बिस्कुट दाना मोनसेनि नामावहाय माने थाइथाम थाइब्रै औवा फुलुका थसेनि दामाव बिदिनो 250 300 आरो बेबायदिनो जोङो बै समावहाय जि क'क्राझार उदालगुरि राइड जादोंमोन बै समावहाय रायजो राजानो जि आबाद मावना होनो जि ट्रेक्टर फैदोंमोन बेफोरखौ बाइकनि नाम्बार होनानै करापसन खालामनाय बेफोरखौ जों नुनो मोन्दों एमजिएन रेगा मिशन बेफोरो जेबो साक्सेस जायाखैमोन दिनै प्रमद बर' फैनाय लोगो जों जेसेबां र'ड्सफोर दङ बेफोरखौ दिनै वाइडेनिं खालामनाय जादों नोंथांमोना मिथिगौ थांनाय बिटिसि इलेक्सन जोबनाय लोगो मोनफ्रोमबो समाजाव 10 कोटि होनानै गुड इल मिशन खामानि मावदों आरो बिथाङा दिनै जिखिनि गावनि डिपार्टमेन्ट्स बा गुबुन इएमनि डिपार्टमेन्ट्स बेफोरखौ मिशन रनसायनानै जिखिनि थाखा फैसा दङ गथि बाहायनानै जाहाथे थांनाय समफोरावहाय बिपिएफआ जेरै माने जानला मानला बिथांमोना पार्सेन्ट लानानै मोनसे खामानिखौनो 4 5 होदोंमोन ना बेबायदिनो सिलायनाय नांलायनाय जों नुदोंमोन आरो बिथांखौ माने जोंथ' उदालगुरि हिसाबै जोंनि उदालगुरिनि ठेकेदारफोरा दिनै नैबे 10 बोसोरावहाय बिथांखौ फ्राय लोगो मोना होननाय जों खोनायोमोन मालाबा सिलिगुरियाव खारखुमानानै बिलखौ होयो मालाबा दिल्लीयाव खारखुमानानै होयो बेबायदि बिथांमोननि बेबायदि आखलनि थाखायनो फैयै बिथांमोना जेनफैबाय नाथाय दहाय मानगिरि आफादगिरि बुंनाय बायदि बे थायै जोबखांनाय जि खांखिनि जानाय गया आरो बे फिथाइ थायफिननो रोंखानाय नंला बे बाथ्राया सैथो आरो बिपिएफआ दिनै फैयै बिथांमोना जोबस्रांलांनो हमगासिनो दङ आरो जोबस्रांलांसिगोन दिनै साम रुद्रमाया लिम्बु बिथाङा दिनै बर'नि जुजिनाय जोंनि राजनैतिक थासारि बेखौ जेबो बुजिया बिथाङा बुंदों जोंनि थांनाय समफोरावहाय बिदि माने महिलाफोरनि साधारन हबायानो जायाखैमोननो दिनै जों इउपिपिएलआ दिनै कनस्टिटिउसन बानायनानै जोङो दिनै जोंनि मोनफ्रोमबो विंसनि मिटिं लादों बेफोरखौनो नुनानै बिथांमोना फिन पावाराव फैफिननो हायो खोमा साननानै बेफोर मिटिं दावथिंखौ बिथांमोना लादों नाथाय बेयो मालाबाबो जाफुंनाय नंखोलिया मानोना जि जोंनि गोलाव जुजिनानै फैनाय बर'नि माहारियारि आफादफोर फरायसा आफादानो होन हाथियार दैनाय सोमावसारनायानो होन जोंहा जि बिटिआर सुक्तिनि थाखाय मावफुंनो गोनां बे खामानियावसो जों दिनै मुखुब जों फैबाय थानाय समाव जि नैबे ओनसोलावहाय बिटिआर ओनसोलाव बर'फोरजों लोगोसे गुबुन माहारिफोरखौ लानानै जोङो बिटिआरखौ जों मोजाङै दाफुंनायजों लोगोसे दफाफोरखौ मावफुंनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव बे ओनसोलखौ जोङो संकसनिफ्राय जोङो जि लखिमपुरनि जोङो सिमलुगुरिसिम जि जों सेपारेट स्टेट प्लान लानानै दिनै बिटिआर सुक्तिखौ रुपायन खालामनो नागिरदों बिनि थाखायसो जोङो दिनै जिखिनि मिशन भिजन दङ जिखिनि दफाफोर मावफुंनो गोनां बेयावसो मुखुब दङ दिनै जोंहा रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङ बिथांखौबो
हगारनायनि मिशन बेखौ खालामबाय थादों, खामानिखौ मावफुंबाय थादों। जोङो मिजिंथिदों बिथांखौबो सानसे समाव जोङो दिनै UPPLआनो बख'नानै निस्सय बिथांखौ सासे मोजां राजनितिक मासियाव फज'गोन। मालाबा एमपिबो बानायनो हागौ जों बिथांखौ, मालाबा जोङो MLAबो बानायनो हागौ, मन्थ्रिबो बानायनो हागौ। निस्सय बेखौ जोंहा भारत सरकार आरो जोंनि बिटिआर सरकार लोगोसे आसाम सरकार जयै सानगासिनो दङ। जों बेबायदि गेदेर गेदेर खामानि मावनायसो सिमां नुदों। जों बावैसोनो जि 60टा समस्ति जानो गोनां बेबो जाफुंगोन। आरो दिनै मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टखौ डिसिप्लिन भाबै मावफुंनो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL हान्जाया बिटिआरआव जिमानखिनि साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै आसुनिफ्राय लानानै बिटिआर सुक्तिनि जि दफाफोरनिफ्राय लानानै बेफोरखौ मावफुंनायनि थाखायसो दिनै मिशन रनसायबाय थादों। मानोना जों 17 बोसोराव बेबायदि मिशन रनसायनानै खामानि मावनाय जों नुवाखैमोन। बिथांमोना जि बर' माहारिनि लुबैनाय, बे ओनसोलनि गुबुन गुबुन बिभिन्न जाति जनगोष्ठीनि जि लुबैनाय आलादा बदलैनि थाखाय गुबुन गुबुन जाथियाबो जोंखौ मदद खालामनानै सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन, जइन्ट एक्सनफोराव खामानि मावदोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा BTC सुक्ति जानायनि उनावनो बेखौनो जोबथा साननानै बड'लेण्ड नहय, बड'लेण्ड नापाय, बिटिआर सुक्ति नहय बेफोर बाथ्राखौ बुंदोंमोन। नाथाय दिनै बिथाङा बेफोर सुक्तिखौबो जों खालामनो हाबाय। बिथांनि बाथ्राया दिनै नंखाय होननानै फोरमान जाबाय। बिथाङा पावाराव फैफिनगोन होनदोंमोन, बेयावबो फैफिननो हायाखिसै। MLA इलेक्सननि उनाव बिथांमोना फैफिनगोन होनदोंमोन, बेखौ मोनासै। MP राज्यसभा MPखौ बिथांमोना बिदोंमोन, बेखौबो मोनासै। नाथाय बिथांमोना दिनै खारै खारै सोरबा बिस जानो हमदों, सोरबा जोंनि UPPLआव फैनो हमदों। बेखायनो आं रेहन दैमारि बिथांखौ, आदा बिथांखौ आं खावलायो, बिथाङा फैबाय थानाय समावहाय जुदि राजनितिक फिउचारखौ जुदि सानबावदोंबा दिनै बिटिआर सुक्तिखौ मदद खालामनानै बे दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय जोंनि UPPLआव मदद होनानै खामानि मावफैथों, अब्लासो बिथांनि राजनितिक फिउचारा सुरक्षित जागोन होननानै आं सानदों। नङाब्ला बिथाङा जुदि हक्तिहालि मोनबा MLAआव मानो देरहायाखिसै, बिथांमोना MCLआव मानो देरहायाखिसै? आरो फैबाय थानायावहाय जोङो बेवहाय बाइ इलेक्सन फाथिगोन, बेयावबो बिथांमोना रेडि जाथों, देरहायो नामा। जोङो थांनाय कक्लाबारियाव बिथांमोना देरहागोन होनदोंमोन, बेयावबोथ' देरहायासै। मन्टु बर' बिथाङा दिनै 35,000नि बारा भट लानानै देरहाबाय, बिथांमोना 8,000 9,000आवनो थानांगौ जाहैबाय। बेफोरनो दिनै प्रेक्टिकेल मोनफ्रोमबो खामानियाव, मोनफ्रोमबो इलेक्सनाव दिनै बेयो फोरमान। बेखायनो दिनै बिथांमोननि जि गोब्रामनाय सिमां नुनाय, बिनिफ्राय गोजानाव थानानै गासै आइ आफा रायजो राजा दिनै जि गोलाव जुजिनानै दिनै बिटिआर सुक्ति खालामनानै जि NDBनि गोबां हान्जायानो होन, जइन्ट एक्सनानो होन, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि गासै माहारियारि आफाद दिनै प्रमद बर' दैदेननाय बे UPPL हान्जाखौनो बिटिआरआव मदद खालामनानै जोंनि बिटिआर सुक्तिनि जि दफा बेखौ जोङो आबुङै मावफुंनानै मावबाय थादों। जोङो दिनै मोनफ्रोमबो UPPLनि उइंसफोरा दिनै जिरायनानै थायाखै। जोङो मिशन भिजन रनसायनानै खामानि मावदों। आरो जों दिनै सोरबा हाग्रामा महिलारि फैयो बेखौ जों सानाखै। जोङो दिनै बे बिटिआर ओनसोलाव जोङो क्वालिटि पलिटिक्स फैबाय थानाय समाव गुनगत राजनितिक खालामनोसो जोङो दिनै प्रिपेयार जानानै दङ। दा फैगोन दुर्गा फुजानि मुङाव जोंनि ओनसोलनि गासै समाजारि रायजो राजाफोरनि थाखाय गाहाम अनसायनाय थाग्रोबाय। आसा खालामबाय बे फोरबोनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव सान्थिया अराय जोरगोन, खौसेथिया अराय जोरगोन। जों गासैबो धोरोमारि गासैबो सुबुङानो खौसेयै थांनानै थानो हानाय गोहोखौ इसोरा जोंनो हरगोन। आं बेखौ इसोरनि खाथियाव आरज गाबनाय जाबाय। दिनै नैबे मेलनि गेजेरजों फंसे खोथाखौ बुंनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायना लाबोनाय जादों। साननैसो सिगाङाव जोंनि अदालगुरि समस्तिनि बारग' MLA, आसाम सरकारनि बारग' मन्त्रि रेहन दैमारिनि बुंनायनि सायाव फंनैसो खेंफोरथि होनो थाखाय जोङो आवगायनाय जाबाय। बिथाङा बुंदों प्रमद बर'आ जोबोद दुर्बल दैदेनगिरि सिट आरो बिथांनि दारा जोंनि ओनसोलाव जेबो मुलाम्फा जायाखै होननानै बिथाङा बुंदों। आं बेखिनि खोथाखौ गोख्रोङै बुंनो नागिरो। बिथांनि जि बुंनाय बे रावा हाग्रामाजों कम्पेयार खालामनानै 17 बोसोर आरो 2 बोसोरजों कम्पेयार खालामनानै माबोरैहाय प्रमद बर'खौ दुर्बल होननानै बुंनो हाखो बिथाङा। खारन 17 बोसोराव जेराव जेबो जायाखै, जेबो मावनो हायाखै, नाथाय प्रमद बर'आ दिनै 2 बोसोरनि गेजेराव कम्पेयार खालामना नायोबा बिथांमोननि 17 बोसोरनिख्रुइ इकुइभेलेन्टनिख्रुइबो बारा बांसिन खामानि मावनो हादों। रायजो राजाया अनसायदों दिनैनि दिनाव। आरो बेनिखायनो जों बुंगोन जे प्रमद बर'आ दुर्बल दैदेनगिरि नङा। बिथाङा गोख्रोङै दैदेनदों। जायफोर खामानिखौ बिथाङा मावदों दिनै बे 17 बोसोराव गुलाय गुजाय खालामना गालांनाय बे हाग्रामानि दैदेननाय बे मोनसे खामानि मोजाङै मावनो रोङिखौ दिनै प्रमद बर'आ गासैखौबो सिरिबाङै खालामनो थांनायाव एसे गोबाव जादों।
बे नंगौ नाथाय बियो दे प्रमद बर'आ दुरबल बेखौ फोरमाया हाग्रामा बे 17 बोसोराव जेरै गुलाय गुजाय लेथ्रा फेथ्रा खालामना गालांनायखौ साफा सुफा खालामनानै दिनै एसे सम नांदों नाथाय दिनै जिखिनि मावनांगौ बियो गासैखौबो मावखांजोब्बाय फैगोन दिनाव जोंनि ओनसोलाव जौगानाय जोंनि ओनसोलनि खौसेथिनि थाखाय गोबां खामानि मावनो हादों बे जोङो बेखौ मोननो थाखाय थांगासिनो दङ दा बे हिसाबै जों फोथायो प्रमद बर'आ हाग्रामानिख्रुइ बहुतखिन गोहोगोरा शक्तिशाली मोजांसिन खामानि मावनो हाग्रा दैदेनगिरि दा बिथाङा बुंदों हाग्रामाया फैफिनगोन होननानै बे बाथ्राया हाग्रामाया सिब जाफिनगोन होननाय आसाया बिथांमोननिया गय खांखिनि नांनायखौ हासार होनानै जेसेबांखिनि हासार होब्लाबो बे गय खांखिनिया मालाबाबो फिथाइ थाया हाग्रामानि अबस्थाया दिनै बेबायदि हाग्रामाखौ जेसेबांखि माने बिटिसिनि सिब जागोन होननानै बुङा नाथाय बियो मालाबाबो बिथाङा सिब जानो हानायनि कुनु गोहो गैला कारन बिथांनि दिनैनि गोहोआ सानफा एफा हाजार हाजार माने खमायलांगासिनो दङ कुनु बायदि हाग्रामाया फैगोन दिनाव बिटिसिनि सिब जाफिनगोन बेखौ माने माब्लाबाबो जोङो बुंनो हाया कारन बिथांनि जिखिनि मावनाय बे 17 बोसोराव दुरबल खामानि मावनायनि थाखायनो दिनै रायजो राजाफोरा साधारन रायजो राजायाल' हाग्रामाखौ गाज्रि मोनाखै गावनिनो देरहाखानाय MCLA फोरानो दिनै हाग्रामाखौ नागार खारदों बिनिफ्राय मा बुजियो हाग्रामाया जुदि इसेबां गोख्रों नेतृत्व होनो हायोमोनब्ला गावनि बे साबा MCLA मानो गावखौ नागारना खारखो बेनिफ्राय मा बुजियो बे गतिके हाग्रामाया दुरबल कुनु दिना हाग्रामाया बिटिसिनि सिब जाफिननो हानायनि आरो गोहो गैला बे गतिके दिनैनि दिनाव जुदि खसाके 15-20 बोसोर जुदि सिब जानांगौ होननानै बुंब्ला प्रमद बर'नि जिखिनि भिजन जिखिनि मास्टार प्लेन लाना खामानि मावदों बेखौ रायजो राजाफोरा दिनै एसे बुजिदों बहुत बुजिदों बे गतिके जोङो आसा खालामदों प्रमद बर'आ जोंनि ओनसोलनि गोख्रों सासे सिब जानानै गोबां गोलाव सम माने सरकार सालायनो हागोन होननानै जों फोथायो